नोंथाङा मालाबा सानफेरदोंना आसामनि 6टा गोदान हारिखौ एसटि खालामोब्ला थाखानाय एसटिफोरनि सायाव बेसेबां गाज्रियै इमपेक्ट खालामगोन आरो गोहोम खोलैगोन नोंथाङा मालाबा सानफेरदोंना? माखासे बोसोरनि उनावनो झारखन्ड, छत्तीसगढ़ आरो वेस्ट बेंगल, नर्थ बेंगल आरो बांलादेशनिफ्राय गोबां सुबुं अनजिमा जोंनि आसामाव लोब लोब दावबायबोगोन। ट्राइबेलनि मुलाम्फानि थाखाय, एसटि मुलाम्फानि थाखाय। आरो सिगाङावबो जादोंमोन आरो दाबो सोलिगासिनो दं। बेखौ जोङो होबथानो हानाय नङा। जायनि जाहोनाव आसामनि ट्राइबेलफोरनि स्ट्राक्चार, कालचार, आइडेन्टिटि बियो डेस्ट्रय जागोन, एकदम जोबस्रांलांजोबगोन। बे आसामनि बिखानिफ्राय जोबस्रांलांजोबगोन रायजो राजा नोंथांमोन। आरो बेजों लोगोसे बिहार आरो नेपालनिफ्रायबो गोबां माइग्रेसन जागोन, जाय दिनैबो सोलिगासिनो दं आरो बियो इयुनावबो सोलिबाय थागोन। दिनै आसामाव 14टा मंगलियान हारिफोर दं, जेरै बर', राभा, दिउरि, मिसिं, कार्बि, कुकि, हामार, दिमासा। बिसोरनि सुबुं अनजिमाया लासै लासै खमायलांनानै सानसे समाव बे आसामनि बिखानिफ्राय जोबस्रांलांगोन रायजो राजा नोंथांमोन। जोबोद दुखुनांथावना। आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव आसामनि पन्चायत आरो बिधान सभायाव जोंनि एसटिफोरनिफ्राय सासेबो रिप्रेजेन्टेटिभ थान्दै मोननो हानाय नङा। आरो लोगोसे बियो लासै लासै जोंनि अट'नमास काउन्सिल, बे अट'नमास काउन्सिलावबो गोहोम गोलैगोन आरो इमपेक्ट गोलैगोन रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे जोंनि आसामाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिबो जेबो बेसेन थानाय नङा। मानोना बे गोदानै दाजानाय 6टा हारिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाफोरखौ गोरलैयै बायलाय फानलाय खालामनो हागोन रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, बे आसामनि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय, एसटि मान मर्यादा होनो नागिरनाय बे बिलखौ जेरैखि जाया जों बर'फोरा खौसे जानानै, इउनिटि जानानै जेरैखि जाया अप'ज खालामनांगौ। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, जेरैखि जाया बे आसाम सरकारा बे मोनद' हारिनो एसटि स्टेटास होनो नागिरनाय जिनाखि प्रस्ताब लानाय प्रप'जेल, बे प्रप'जेलखौ जेरैखि जाया ट्राइबेलफोरा इउनिटि आरो खौसे जानानै बेखौ मा खालामनांगौ, हेंथा होनांगौ। नैबेफोरो बायदि जिथुनाखि मुभमेन्ट, प्रतिबादनि गेजेरजों, आन्दलननि गेजेरजों बेखौ जोङो हेंथा होनांगोन रायजो राजा नोंथांमोन। जोङो खौसे जानांगोन। बे समाव जोंनि बे बर' हारिनि बे ट्राइबेलफोरनि अलखद समाव जोङो बयबो जों खौसे जानांगोन। जोबोद साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों। थेंक इउ।